प्रमद बर' दैदेननाय सरकार UPPL सरकार बिथांमोना जेबो पावारानो गैया। दा सोलिबाय थानाय सरकार BTR सरकार आरो बिथांमोननिफ्राय मानो होनोब्ला गोबां माने बे सरकार थानायाव रायजो राजाफोरा दुखु मोननो गोनां जाबाय आरो BTR ओनसोलनि जेसेबां माने जोंहा सेंग्रा सिख्ला सिकितफोर दोङो बिथांमोना दिनै गोग्लैसोनानै दोङो साकरि मोननो हायाखै आरो जोंबो माने अनुभब खालामदों जोंबो बिमा आंबो सासे बिमा आंबो सासे माने सासेबो आंबो साकरियाव सोनो हायाखै आंनि फिसाफोरखौ बिनिखायनो जोङो माने जेसेबांखि BTR ओनसोलाव जोंहा वमेनफोर दोङो BPF खौ सापर्ट खालामग्रा मोजां मोनग्रा बिथांमोना जेखि जायाब्लाबो जोंहा बे माने 2025 सनाव जिहेतु इलेक्सन BTC इलेक्सन फैबाय थादों बे इलेक्सनखौ जों BPF बा हाग्रामा जिहेतु दैदेननाय जिहेतु BPF दोलो बे दोलोखौ बा सरकारखौ जोङो बोखांफिनो जों नाजागासिनो जोङो सानफ्रोमबो सान हर जों खामानि मावगासिनो दङ आरो जोंखौ गोबां मानसिफोरा सापर्ट खालामदों गासिबो सहारि होदों माने जों BPF खौनो सापर्ट खालामनानै जों एबार बे BPF सरकारखौनो जों लाबोफिनगोन होननानै बिथांमोना थांखि लादों। नंगौ दुखु मोनना दोङो मानो होनोब्ला 75,000 होगोन होननानैसो मानसिफोरखौ फुस्लायनानै सापर्ट खालामहोदोंमोन ना जिहेतु UPPL सरकार माने परिबर्तन सरकार नखर नखर साख्रि होगोन होननानै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जितु 75,000 थाखा होगोन होननानै बुंदोंमोन बेफोरखौ मानसिफोरा माने गरम जाबाय गोसो गुदुं जाबाय मानो होनोब्ला सोलिनो थाखाय बयहाबो थाखा फैसा नांगौ जायो बिनिखायनो बिथांमोनखौ आरोबाव माने खनसे सरकार फैब्ला गिजानि मोनगोन खोमा बेखौ साननानै बिथांमोना सापर्ट खालामनानै देरहा होबाय खिन्थु एबारथ' मोननो हायाखैसै दा बिनि बेलायाव माने पाब्लिकफोरा गासैबो गोसो सोलायफिनबाय बे सरकारजों जेबो जानाय नंला बेखौ सानबाय मानसिफोरा बेबायदिथ' मानसिफोरा माने जिउ खांनो हाया माबा मोनसेथ' संस्थापन जानांगौ मानसिनि माबायाव लाइफआव सोरबा साकरि मोननांगौ सोरबा बिजनेस खालामनो थाखायबो राहा लामा मोननांगोन स्कप मोननांगोन बेफोर गासैनिफ्राय जोङो मा होनो गोग्लैसोनो थानो गोनां जादों डिप्राइभ जादों दा बे बेलायावनो मानसिफोरा ओरैबो जाया बेकार जानानै दङ बिनिखायनो जोङो बेफोरखौनो मानसिफोरा मा होनो दुखु मोननानै दङ दा जोंनि मानो जाया मानो होनोब्ला जिहेतु प्रमद बर' दैदेननाय सरकार UPPL सरकार बिथांमोना जेबो पावारानो गैया साकरि होनो हानायनिबो पावार गैया आरो गावगाय निजा बबिया सोलिनो हानाय बिस्रा मानो पावार मोनाखै बिनि कारनावनो बिथांमोना जितु मोननो गोनांफोर दोङोमोन बेफोरखौ मोनैनि थाखायनो बे गोदान संगठनखौ खुलिनो थाखाय बाध्य जादों थ' खहा जागोनखौ नुवाखै मानोना दिनैनि दिनाव दिनै जितु 5 सेरफाङाव मोनसे जोंहा जइन्ट वार्कार मिट जादों बे मिटआवथ' जोंहा गोबां लैहोर आरो बुंनो थाङोब्ला 4,000सो सोद्रोमाफोरा बेयाव जुथुमफैदों आरो बिसोरनि बे गोदान सरकार गोदान मा होनो संगठन खुलिनायाव जों एसेबां एफेक्ट माने गोहोम गोग्लैनाय नङा होननानै सानदों आरो बेखौथ' माने जोङो नुदों बे सिं गामि गांखनाव बेरायनायफोरखौ जोङो बेरायदों होननानै जों खोनानो मोन्दों थेवब्लाबो जोङो दायो गोबां माने खौसेथि जाबाय जों BPF सरकारनि जितु मोजां मोनग्रा सापर्टारफोर दोङो गासैबो दिनैनि दिनाव गासैबो हुसियार आरो गासैबो साखाबारा जानानै दङ माने जों गावगायनि जितु सरकार संगठन दङ बे BPF संगठन जोंनि बर'नि मोनसे संगठन बेखौनो सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाफोरा खोथा होदों।